हेलो स्टूडेंट्स, जों दिनै सोलोंगोन क्लास 8 नि सानखान्थिनि खोन्दो 2। क्लास 8 नि सानखान्थि खोन्दो 2। दा बेवहाय जोंना खोन्दोनि नामा माबि? खोन्दोनि नामा जाहैबाय मोनसे सोलायस्लु थानाय जौगासे समानथाय। मोनसे सोलायस्लु थानाय जौगासे समानथाय। दा बेवहाय जोंना मा दङ नै 2.1 लिरनाय दं बेवहाय। फोरोंगिरिया थाखो खथायाव फरायसाफोरखौ मोनसे हांखो जालियारि राशिनि बिदिन्थि होनो बुंबाय। फरायसाफोरा बुंलांबाय आरो फोरोंगिरिया गोसोम बर्डआव लिरलांबाय। फरायसाफोरा मा बिदिन्थि होखो नायलायनि फैलाय होनना ना। दा नैबेवहाय जोंना माखासे मा होदों हांखो जालियारि राशि होदों ना। हांखो जालियारि राशि मा होदों x y+3 ना। बेनिफ्राय जोंना नै 3y - 11 x² + 3 ना। दा बेफोरखौ होदों। दा बेफोराव जोंना नैबे सोलायस्लुआ बेफोरनि बेलायाव अबेयो सोलायस्लु दा जों बेखौ मोनथिनांगोन ना। दा बेवहाय मा होनदों मोनसे सोलायस्लु थानाय जौगासे समानथाय ना। दा बेखौ जों मोनथिनांगोन आरो जौगासे समानथाया माबायदिखौ जों जौगासे समानथाय होनो जों बेखौ मोनथिनांगोन ना। दानिया सोलायस्लुआ मा जिनिस जों बेखौ नायदिनि। दा सोलायस्लुआ जाहैबाय नैबे हांखो जालियारि राशियाव जायनि मानखौ जों मोनथिया ना। दा बेवहाय जों x नि मानखौ जों मोनथिया। x आ मा जागोन जों बेखौ मोनथिया। 1 जागोन ना 2 जागोन ना 3 जागोन दा बिनि मानखौ जों मोनथिया ना। दा बे जाहैबाय सोलायस्लु। जेरै नैबाव मा दङ y+3 दा बेवहाय जोंना y दङ। y आ जाहैबाय सोलायस्लु। दा नैबेवहाय मा दङ 3y - 11 दा बेवबो y आ सोलायस्लु ना। दा नैबेवहाय जोंना x² + 3 दङ। दा बेवहाय माया सोलायस्लु जागोन x आ। x नि मानखौ जों मोनथिया ना। दा बिनि थाखायनो x आ जाहैबाय जोंना सोलायस्लु। दाना नैबावहाय मा दं 2m - 11/6 दा बेवहाय जोङो m नि मानखौ मोनथियो नामा? जों m नि मानखौ मोनथिया। बिनि थाखायनो बेवहाय m आ जाहैबाय सोलायस्लु। दा नैबावहाय दा बिसोराव जोंना मोनसे सोलायस्लु दङ नङा होमबा। नैबाव x दङ, बाव y दङ, बावबो y दङ, बाव x दङ, बाव m दङ ना। दा बेवहाय गासिबावबो जोंना मोनसे मा दङ सोलायस्लु दङ। दानिया जोंना नैबे बिनि उननियाव मा दङ बेखौ नायनोसै जोङो। दाना उननियाव जोंना मा दङ बेखौ नायदिनि। दा उनाव दङ 3x + y ना। दा नैबाव दङ जोंना 3x + y दा बेवहाय x जों लोगो सोलायस्लुआ मा x मोनसे y मोनसे। अब्ला बेवहाय मोनबेसेबां सोलायस्लु दङ मोननै ना। दा नैबावहाय जोंना दङ नै x² - 5x दा मोनसे स्क्वायर मोनसेया x सोलायस्लुखौ मोननै सानफ्रांगोन नाथाय बे सोलायस्लुआ जोंना मोनसेयानो। मानो होनबा जोंना मोननैबो x नङा होमबा। मोननैबो x खाय बे जागोन जोंना मोनसेयानो सोलायस्लु ना। दा नैबाव pq दङ p² दङ दा बेबो मोननैबो p आनो। दा p नि मानखौ जों मोनथिया दा बेवहायबो जोंना बेयो मोनसे जागोन। अब्ला नैबावहाय बेसेबां सोलायस्लु दङ बाव बेसेबां सोलायस्लु दङ। दा नैबावहाय दङ जोंना l आरो मोनसे माबि l मोनसे दङ m मोनसे दङ ना। अब्ला जोंना मोननै सोलायस्लु दं बेवहाय। थिग बेबायदिनो दाना नैबावहाय मोनबेसेबां सोलायस्लु दङ x² मोनसे ना y मोनसे z मोनसे। अब्ला बेहा मोनथाम सोलायस्लु दङलाय नङा होमबा। अब्ला जों सोलायस्लुखौ मोनथिबाय जायनि मानखौ जों मोनथिया बे जाहैबाय सोलायस्लु। नाथाय नैबावहाय दङ जोंना ax + b ना। दा बे ax + b आव ना जोंना अबे सोलायस्लु जागोन बेवहाय ax + b आव जोंना नैबे x आल' सोलायस्लु जागोन। नैबे a आरो b आ सोलायस्लु जानाय नङा। जों बिसोरनि मानखौ मोनथियाबाबो दा नैबे a आरो b आ जोंना सोलायस्लु जानाय नङा। दा बेयाव सोलायस्लुआ जोंना अनलि नैबे x आल' जागोन ना। दा बे मोनसे। दानिया बेवहायनो जोंना मोनसे बाथ्रा रायखांबावदों बे जाहैबाय नैबावहाय जौगासे। दा जों सोलायस्लुखौ मोनथिबाय। दा जौगासेया माखौ होनो जों बेखौ मोनथिनांगोन ना। दा जौगासे समानथायफोरनि सोमोन्दैल' जों सोलोंगोन। दा बे जौगासेया मा जिनिस दा बे जाहैबाय जौगासेया जाहैबाय दा नैबावहाय मा दङ मोनसे खथा मोननै बानायदों बेवहाय नङा होमबा। जौगासे आरो मोनसेल' सोलायस्लु थानाय ना। दा जौगासेया जाहैबाय
जेनेबा x प्लस 1 दा बेवहाय x नि गोहो ना x नि गोहोआ मा जायो जोंना 1 थारमाने बेयाव स्केयार थायोबा बेयाव q थायोबा दा बिसोरो जौगासे जाया माला जौगासे जायो बियो जुदि x ल' x नि गोजौआव जेबो लिरनाय गैया जेनेबा x स्केयार लिरनाय गैया होनबा y नि जायगायाव y स्केयार बेबायदि दा बेफोरबायदि जायोबा जोंना बेयो जौगासे जानाय नङा दा जौगासेया माब्ला जागोन जेब्ला बे x y z दा बेफोरबायदिल' जायो अब्लासो बे समानथाया जोंना मा जागोन जौगासे समानथाय जागोन अब्ला एग्जांपल जौगासे समानथाय नैबे x जागोन x प्लस 3 y प्लस 3 जागोन 3y माइनस 11 जागोन दा नैबे x स्केयार प्लस 3 जोंना जौगासे जानाय नङा मानो जानाय नङा दा बिनि पावारा जोंना 2 दा बेनिखायनो बे जाला ना अब्ला जौगासे समानथाय आरो सोलायस्लुखौ जों मिथिबाय दानिया जोङो थोंजोङै सोंथियाव फैसै ना दा सोंथियाव जोंना मान दिहुनदोंमोन x नि जोंना मान दिहुननाय दङ सोंथियावहाय दा बेखौहाय नोंसोर लेखाखौ नायदो सोंथियाव मा दङ खोन्दो 2 नि खोन्दो 2 खोन्दोआ माबे मोनसे सोलायस्लु थानाय जौगासे समानथाय दा बेवहाय जोंना सोंथियाव मा दङ 2.1 आवहाय 2.1 आवहाय जोंना x नि मान दिहुननांगौ नङा होमबा दा जों x नि मान दिहुनगोन दा x नि मानखौ जों बोरै मोनलायखो ना बोरै दिहुननांगौ जोङो दा बे नङा होमबा दा जों x नि मानखौ बोरै मोनो नैबो नायदो ना x नि मानखौ जों बोरै मोनगोन दा नैबाव मा दङ 4x प्लस 5 4x प्लस 5 दङ इक्वल टु बेसेबांनो 21 ना इक्वल टु 21 दा बिनिफ्राय जोङो x नि मानखौ नांगौ दा x नि मानखौ जों नांगौबा मा खालामगोन जाय नैबेवहाय बे बिदाबाव जाय अनजिमाजों x गैया जों बेखौ समान समाननि आगदा फारसे लानानै थांगोन ना समान समाननि आगदा फारसे लानानै थांगोन जोङो अब्ला 4x खौ जों बिथिं लिरगोन 21 खौबो लिरगोन दा नैबे प्लस 5 खौ जोङो समान समाननि आगदा फारसे लांगोन ना आगदा फारसे थाङोबा जोंना प्लस 5 आ माइनस 5 जाहैगोन जेरै नैबेयाव लिरदों ना 4x 21 माइनस 5 ना अब्ला माइनस 5 जाहैबाय बियो ना माइनस 5 जायोबा जों दाना बेखौ दानख'नोसै 4x खौ जों 4x नि लिरथ'बाय दाना ओइथिंखौ जों दानख'बाय दानख'बा बेसेबां मोनो जोङो 16 ना 4x 16 मोनो जोङो दाना जोंनो x नि मानखौ नांगौ नालाय नैबे 4 खौबो नाङा जोंनो दा 4 खौबो जोङो समान समाननि आगदा फारसे हरगोन ना दा 4 खौ जुदि जोङो समान समाननि आगदा फारसे हरो अब्ला बे 4 आ जोंना नैबेथिंजाय x जों सानजाबनाय महराव दङ ओरैजाय आगसि फारसे 4 आ जोंना x जों सानजाबनाय महराव दङ दा बेयो जोंना नैबे 4x आ सानजाबनाय महराव दङ 4 into x आव दङ बे थारमाने इक्वल टु बैथिं मा दङ जोंना 16 दङ ना दा सानजाबनाय महराव थायोबा जोंना नैबे 4 आ समान समाननि आगदा फारसे थाङोबा बे उल्था जायैनोसै थारमाने बेयो जोंना सानजाबनाय महरा थांनानै हरैजाय मा जायैनोसै रानग्रा महर जायैनोसै ना दानिया जोङो मोननैखौबो बेखौ 4 जों राननो हायो नंगौना नङा दा जों मोननैखौबो 4 जों रानोबा जों मा मोनगोन बेखौथ' 1 मोनगोन जोङो गोजौखौ जों 4 मोनगोन अब्ला एन्सारा जोंना मा जागोन 4 एलाय एन्सारा 4 x इक्वल टु 4 ना जाबाय दा दानिया थिग एखे रोखोमैनो नैबाहायबो y नि मानखौ दिहुननांगौ नालाय जों मा खालामसै नै 3 खौ हरै लांलायबाय जोङो 3 आ माइनासमोन माइनासा हरै थाङोबा समान समाननि हरै थाङोबा मा जायो प्लास जायो ना बेखौ गोसोआव लानांगोन जोङो नैबावहाय मोनसे खनसे लिरनानै होनि मा जायो जोंना माइनासा समान समाननि ना आगदाथिं थाङोबा मा जायो प्लास जाहैयो इनटुआ मा जाहैयो डिवाइड जाहैयो ओमफ्राय प्लास बा बे मा जाहैगोन माइनास जाहैगोन ना प्लास बा माइनास जाहैगोन जुदि डिवाइडआव दङबा बे मा जाहैगोन इनटु जाहैगोन थारमाने उल्था उल्था जाहैगोन बेयो ना माइनास बा प्लास जाहैगोन समान समाननि आगदा फारसे इनटु बा डिवाइड जाहैगोन प्लास बा माइनास जाहैगोन ना माइनास बा सरि डिवाइड बा इनटु जाहैगोन बियो ना बेखौ गोसोआव लादो दानिया जोंहा नैबाव फैफिनबाय दा बे मेथ्सखौ बोरै बानायदों नायदो दा जास्ट नैबे 3 आ जोंना माइनासाव दं नालाय हरै थांबाबो प्लास जाबाय दा 51 जाहैबाय ओरै y जाबाय दा y जों 17 जों बेवहाय सानजाबनाय महराव दङ दा बेखायनो 17 खौ जोङो हरै लाङोबा बे रानग्रा जाहैबाय नै 17 आ नङा होमबा 51/17 ना दा बे जाहैबाय 51/17 अब्ला 17 जों 22 खौ रानोबा जों मा मोनखो एन्सारखौ 3 ना
दा बे जोब्बाय दा नै 5 नाम्बारनि बेयो दा 5 नाम्बारावहाय मा खालामदों जोंना बेबायदि महराव दङ ना दा बेखौ जोङो मा खालामबाय ओरैजाय 11आ जोंनो सोलायस्लु गोनांखौ जों फारसेथिं दलर लाखिगोन नालाय दा 11खौ जोङो हरै हरबाय ना 11आ जोंना मा महराव दङ रानग्रा महराव दङ गाहायाव दं माने मा रानग्रा महराव दङ दा रानग्रा महराव थायोबा मा जायो होनदों आङो सानजाब जाहैयो समान समान बारलांनाय लोगो लोगो बे सानजाब जाहैगोन ना अब्ला बे हरै थांबाय बिथिंजाय बेयो सानजाब जाहैबाय 11 फैबाय ना थिग बेबायदिनो जोंना नैबे 6y दा 99आ ओरै फैयोबा बेबो 6y जों सानजाब महराव फैबाय अब्ला 6y प्लास 99 सरि प्लास नङा इनटु 6y इनटु 99 ओरै मा जाबाय 54 इनटु 11 ना दानिया जोंनो 6y खौ जों लाखिबाय बिथिंजाय ना दा जों 99 खौबो लाबा हसिया नैबेनिफ्राय नैखौ लिरनाय जों डाइरेक्ट जास्ट बेखौल' जों हरै लांबाय ना 54 इनटु 11 बाय 99 ना दाना 11 ओमफ्राय गाहायाव मा फैखो 99 दा बेखौ जोङो बेखौबो 11 जों रानबाय 11 जों रानबा मा मोनो जों 1 ना बेखौ 11 जों रानबा जों मा मोनो 9 दा बेखायनो नैबेहाय दाननानै नैबे 9 लिरदों दाननानै जोङो 9 लिरदों गाहायावहाय गोजौआवहाय जों जेबो लिराखै ना 1 मोनो जोङो जेबो लिराबाबो जायो दाना 9 जों 54 ना 9 जों 54 खौ रानोबा जों मा मोनो दाना 9 जों 54 खौ रानोबा जों मा मोनगोन नायदो बेवहाय ना 9 जों 54 खौ रानोबा जों 6 मोनबाय मानो होनबा 9 सानजाब 6 जोंना बेसेबां जायो 54 जायोना नंगौना नङा दा 9 सानजाब 6 54 6 मोनबाय जोङो दाना y नि मानखौ दिहुननांगौ नालाय जोंनो नैबे 6 खौ नांला 6 खौ हरै लांथारसै जोङो सानजाब महराव दङ हरै लाङोबा मा जाहैबाय बे 6/6 अब्ला जाहैनोसै जोंनि एन्सारा 1 6/6 माने 1 नङा होमबा 6 सानजाब 1 6 अब्ला 6 जों 6 खौ रानोबा मा मोनो 1 ना दानिया नेक्स्ट नाम्बार नायनोसै जोङो नेक्स्ट नाम्बार दङ जोंना फारनैथिंबो x दङ ना दा नैबेहाय दं बहायबो x दङ बबे x दङ ना दा बेबायदि दङबा जों मा खालामगोन बेखौहाय दा x गोनांखौ जोङो समान समाननि फारसेथिंजाय लानोसै ओमफ्राय मोनसे x गैयिखौ जोङो समान समाननि फारसेथिं लानोसै ना दा बेबायदि खालामोबा जों मा खालामनांगौ दा नै बिथिंजाय जोंना x जों लोगोसे मा दङ +3 दङ अब्ला जों x गोनांखौल' दोनगोन बिथिंजाय अब्ला +3 खौ जोंनो नाङा अब्ला जों बेखौ ओरै हरबाय जोंना मा जानोसै बे -3 जानोसै +3 आ -3 प्लास बा माइनास जायो होनखादों दाना हरैजाय जोंना मा दङ x दङ दा x खौ जोंनो हरै नाङा जोंनो ओरै लाबोनांगौ दा बेखायनो जोङो x खौ ओरै लाबोबाय प्लास बा मा जायो होनदों माइनास x आ हरैजाय प्लासमोन ओरै फैबा माइनास जाफैबाय ना अब्ला 2x माइनास x फैबाय ना 2x बे ओरै फैबाय नालाय -x दाना 4 - 3 बेसेबां जायो इकुवेल टु 1 ना 4 - 3 1 दाना जोङो नैबाव माइनास खालामसै 2x निफ्राय x खौ माइनास खालामबा मा मोनो मोननै x निफ्राय जेब्ला मोनसे थाङो अब्ला बेसेबां थागोन मोनसे x थागोन मोनसे x अब्ला x इकुवेल टु 1 जाबाय बे मोनसे दाना जोंना नैबावहाय फैलायबाय दाना जों बे ब्रेकेटखौ सिफायनांगौ दा ब्रेकेटखौ सिफायोबा जों मा खालामनांगौ बेवहाय ना बेयाव मा दङ 5 ब्रेकेट p - 3 ब्रेकेट p + 2 नङा होमबा दा बेवहाय ब्रेकेटखौ सिफायोबा जों मा खालामनांगौ 5 जों बेखौ खनसे आरो नैखौ खनसे सानजाबनांगौ 3 जों बेखौ खनसे सानजाबनांगौ ना दा बेवहाय 5 * p खनसे सानजाबबाय जोङो 5 * 3 खनसे सानजाबबाय थिग बेबायदिनो 3 * p 3 * 2 खनसे सानजाबबाय जोङो ना दा सानजाबनानै जों मा मोनखो सानजाबनानै मोनबाय जोङो 5p बे जाहैबाय 15 बेजों सानजाबाय 3p बे जाहैबाय 6 ना दाना जोंना दहाय मोनबोनाय बायदिनो एखे जाफैलायबाय नङा होमबा फारनैथिंबो जोंना मा दङ नै p दङ दा बिथिंबो p दङ ना बिथिंबो p दङ ना अब्ला जों p गोनांखौ जों फारसेथिं ज' p गैयिखौ जों फारसेथिं ज' लांसै ना p गैयिखौ जों लांगोनसै नै बिथिंनिफ्राय नै -15 दङ समान बारलांनाय लोगो लोगो मा जाहैनोसै +15 माइनास बा प्लास ना माइनास बा प्लास जाहैखादों +15 जाहैबाय बे दाना ओरैजाय मा दङ 3p दङ नङा होमबा 3p आ ओरै फैबा मा जानोसै बे समान बारबोनाय लोगो लोगो बे +3p आ -3p जानोसै ना दा बेजों दाजाबबा जोंना नै 21 मोनबाय 2p 21 नङा होमबा दाना मा जाबाय बे 2p अनलि जोङो p खौ लाखिबाय दा 2 * p महराव दङ ना बे 2p आ दा सानजाबनाय महराव दङ बेखौ हरै लांनाय लोगो लोगो बे नै रानग्रा फैबाय 21/2 नङा होमबा 21/2 थारमाने रानग्रा महराव फैबाय बे 2 आ गाहायाव फैबाय माने ना थारमाने जोंना सानजाबनाय दङबा बे मा जायो होनदों रानग्रा जायो होनदों ना बे जाहैबाय दानिया नैबेहाय मोननै दंबावो मोनथामसो दंबावो दा बेवहाय नायदो जों मोनसे 10 नाम्बारखौ लादों बेवहाय ना 10 नाम्बारखौ नायदो 10 नाम्बाराव मा दङ जोंना 10 नाम्बाराव जों दङ 3y
3 मा दङ 3 by 4y minus 9 ना दा जोंना नैबे 4y आ minus 9 जों सानजाबनाय महराव दङ ना अब्ला जों बेखौ मा खालामनांगोन 4y खौ हरै लांनांगोन दा राननाय महराव दङ नै 4y आ ना 3 जों 4y आ राननाय महराव दङ दा बेखौ जों ओरै लाबोयोबा बे मा जागोन सानजाबनाय महराव फैगोन ना 3 बे जाहैबाय 3 equal to 9 ना बेखौ मोजाङै सिनायाखै लिटारनि दा जोंना मा दङ 3y 3 by 4y equal to minus 9 ना दा बेखौ जों मा खालामगोन 3 minus 9 खौ ओरैजाय दोनसै समान समान बियो 3 equal to minus 9 दा 4y आ जोंना बिथिं रानग्रा महराव दं नालाय दा जों बेखौ हरै लाङोबा बे मा जानोसै सानजाबनाय महराव थानोसै 4y ना दानिया जों बेखौहाय मा खालामबाय बेनि उनावहाय equal to 3 equal to दाना जोंनो नैबे minus 9 खौ जों ओरै लाबोसै बे जों सानजाबनाय महराव दङ अब्ला रानग्रा महराव फैगोन ना फैया रानग्रा महराव फैगोन ना बे ना रानग्रा महराव फैबाय दाना हरै मा थाबाय 4y ना दानिया जों बेखौहाय जुदि 4y खौ ओरै लाबोयो जों सिदा लिरनोसै बेखौहाय 4y खौ जों ओरै लाबोबाय ना दाना नैबाव मा दंमोन नै 3 by 9 दा बेखौ जोङो मोननैखौबो 3 जों रानोबा मा मोनगोन बेखौ 1 बेखौ 3 अब्ला equal to minus 1 by 3 लिरबाय जों ना equal to minus 1 by 3 दाना जोंनो मा नांगौ दाना जोंहा y नि मानखौ नांगौ बिथिंजाय ना दा y आ जोंना हरै थाङोबा मा जानोसै बे सानजाबनाय महराव दङ सानजाबनाय महरनिफ्राय थांनानै रानग्रा महराव थानोसै minus 1 by बेखौ सानजाबबा जों बेसेबां मोनबाय 12 ना दा बे जाहैबाय एन्सार y equal to होमबा y equal to बेसेबां मोनखो जोङो minus 1 by 12 ना दा नोट्सखौ बिनि नोट्सखौहाय जा बहाय फोरोंनाय जादों बेखौ डिसक्रिप्शननि लिंकआव मोनखागोन जेबो सिन्था खालामनाङा नैबेयाव बारा मोजां सिनायाखै दा डिसक्रिप्शनाव मोनगोन बेखौ PDF फाइल डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय लिंक होनाय जागोन दा बेनिफ्राय डाउनलड खालामनानै लादो दाना नैबेवहाय दं जोंना बेवहाय मा दङ 4x by 5 ना 4x by 5 दाना बिथिं मा दं 7 by 15 दा बेखौ जोङो दुसासा लानोसै ना 4x by 5 plus 1 दा बेखौ जोङो दुसासा लादो दुसासा लाबा मा जागोन 5 गोजौआव मा फैगोन 4x plus बिथिं मा जागोन 5 ना 5 आ बोरै फैयो दुसासा लानानै बानायबाय जोङो बेखौ बोखावगोननि दाजाबनाय ना दा बेखौ नोंसोरो चैप्टार 1 नि 1.2 मोन नामा 1.2 ना 1.3 दा बहाय दंखायो चैप्टार 1 नि दा बेखौहाय बानायबानो मिन्थिखागोन मारै मारै जायो बोखावगोननि दाजाबनाया ना बानायखांखाबाय जों बेखौहाय दाना नैबाव नायदो बेखौ मोनबाय जोङो ना मा खालामबाय दुसासा लानानै 5 फैबाय 4x plus 5 जाबाय दा बिथिं मा जाबाय 7 by 15 दंखायो बेबायदिनो ना दाना जोंनो 5 खौ बे रानग्रा महराव दं नालाय जों बेखौ नाङा ओंखायनो जों हरै हरबाय 5 आ गोजौआव थांबाय सानजाबनानै ना 5 जों 15 जोंखौ जों रानबाय दा 5 सानजाब 3 जोंना मा जायो 15 जायो दा ओंखायनो जों नैबाव 3 होबाय ना राननानै जों 3 मोनबाय नङा होमबा दाना जोंना फैबाय 7 by 3 ना दाना जोंनो 5 खौ जों हरै होनसैलाय 5 खौ हरै हरैबा जोंना मा जाहैबाय माइनास जाहैलायबाय दा जों बोखावगोननि दानख'नाय खालामलायबाय नैबावहाय नै दा 5 आ प्लास नालाय ओरै थांबा बे माइनास जागोन ना दा बेखौ जों दाना बोखावगोननि दानख'नाय बायदियै जोङो दानख'लायबाय नङा होमबा बोखावगोननि दानख'नाय 7 minus 5 into 3 by 3 ना दा जों दानख'यै दानख'यै जों बेसेबां मोनबाय बेखौहाय दानख'नानै जों मोनबाय 4x equal to minus 8 by 3 ना दाना जोंनो 4 खौबो नाङाबा जों बेखौ हरै हरगोन हरै हरोबा बे 4 आ जोंना सानजाबग्रा महराव दं बहाय दा बे जोंना हरै थांबा रानग्रा महर जायैसै रानग्रा महर नालाय 4 आ गाहायाव फैबाय दा 4 जों 9 खौ राननो हायो जोङो 2 मोनो ना माइनास दङ नालाय माइनास फैबाय minus 2 by 3 ना दा बे जाबाय दाना जोंना लास्ट मोनसे नाम्बार दंबावो बे जाहैबाय 12 नाम्बार दा 12 नाम्बारा जोंना बेबो नै बोखावगोननि दा बेखौ दुसासा लानांगोन जोङो बिसोर मोननैखौहाय 3 जों 9 जोंखौ दुसासा लायोबा जों मा मोनगोन 9 मोनबाय जोङो ना 17x into जों मा मोनबाय 3 जों 9 खौ 3 जों मा सानजाबा जों 9 मोनो बेखौ जोंनिखौ जों सानजाबनांगौ ना बोखावगोननि सानजाबनाय नालाय बेयो दा माबानाय दानजाबनाय दानख'नाय नालाय दा जों बेखौ दुसासा लानानै 17 मोनबाय 17 नि गाहायाव जोंना मा दङ नैबावहाय नै 3 दङ 3 जों जोङो मा सानजाबोबा 9 मोनो दा बेखौ जों नैबाव सानजाबगोन ना 3 जों जोंना 3 सानजाबोबा जों 9 मोनो नालाय 17x जों जोङो 3 सानजाबफाबाय
दाना ओरैजाय 16 दङ 9 दंखायो दा 9 जों मा सानजाबबा 9 मोनो 1 सानजाबबानो मोनो जों दा बेखौ जोङो ओरैजाय 1 सानजाबबाय ना दा बेनिफ्राय बानायलांबाय जोङो दाना जों 9 खौ हरै हरबाय 9 खौ हरै हरोबा जोंना मा जाहैबाय बे 2 जों सानजाफैबाय बे रांग्रा महराव दं नालाय हरै सानजाफैबाय दा उरथिं नैबेजों 3 जों 17x जों सानजाबा जों मा मोनबाय 51x दा बे जाहैबाय 16 दा बे जाहैबाय 2 into 9 हरै थांबाय नालाय दा 51x खौ जों ओरै लाखिबाय x गोनांखौ x गैयैखौ जों हरै हरबाय दा जों बिदिनो सानजाबा जोंना 18 मोनबाय 2 into 9 ना 16 हरै थांबाय प्लास जाबाय दा बेखौ दाजाबबाय जों 34 मोनबाय ना 34 मोनबाय जोङो दानिया x खौ जों लाखिबाय बिथिंजाय हरै मा थाङो 34 अब्ला 51 आ गाहायाव थांबाय ना दा मोननैखौबो जुदि जों 17 जों रानो ना 34 बाय मा मोनखो जोङो 34 बाय 51 मोनबाय जोङो ना दा मोननैखौबो जुदि जों 17 जों रानो अब्ला जों बेसेबां मोनोनो मोनसेखौ 2 मोनो मोनसेखौ 3 मोनो ना अब्ला जोङो 17 जों रानोबा मा मोनगोन बेखौहाय 2 बेखौ जाहैबाय 3 थारमाने 17 into 2 34 मोननांगौ सानजाबनानै नायदो 17 into 3 बेसेबां मोननांगौ 51 मोननांगौ सानजाबनानै नायदो ना दा बेखिनियावनो जोंना 2.1 नि 1 नाम्बारा जोब्बाय ना दा जोङो 2.1 नि गुबुन नाम्बारफोरखौबो दा उननि भिडिअआव जोङो सावरायगोन दा बेखौ हगारोबा मोनथिनायनि थाखाय चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै लादो अब्लानो आरो बेल आइकनखौ थुनानै ला जाहाथे भिडिअखौ जुदि जों आपल'ड खालामो अब्लानो जों मोनो